बर' रायजो राजाफ्राबो लुगैखायाखैमोन कारण 2020 मायथाइयाव जि बड'लेण्ड सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों गोजोन थासारि फैदों आरो बेनि गेजेरजों जातिखौ जौगाखांनायनि खामानि मावनांगौ बेखौसो रायजोफ्रा लुगैदोंमोन खिन्थु एनएलएफनि सानैसो दैदेनगिरिफ्रा सोरनि थोननायाव माखौ गोरोन्थि बुजिना सानखो बे बिथांमोननि बाथ्रासै दा जियानो जादों दिनै बिथांमोना हाथियार गथायनानै समाजजों गोरोबनो होननानै थांना थानो फैबाय जों गासैबो फरायो खिन्थु जों बेखौनो खावलायो बिथांमोना जाहाथे फैनानै रायजो राजाजों गोरोबनानै रायजो राजानि आयेन आब्रुथिखौ मानिनानै जाहाथे सोलियो बे थांनाय समफ्राव बिथांमोना जिबायदि आखल आखु दिन्थिबोदों हाथियार लानानै थांफिननाय समावबो आरो बिनि सिगाङावबो जिबायदि आखल आखु दिन्थिदों बायदि दिन्थिबाय खिन्थु रायजोफ्रा निमाहा होनाय नङा बेनिखाय बिथांमोना फैदों मोजां जादों रायजोजों गोरोबनांगौ रायजोनि आयेन आब्रुथिखौ मानिनांगौ आरो बिनि गेजेरजों खामानि मावनानै सासे दायित्वशील सासे बेक्ति हिसाबै समाज जौगानाय खामानि मावनांगौ जों बेखौनो लुगैयो नोंथांमोननिफ्राय बेयावहा आसाम सरकार आरो ब्रिटिश सरकारनिफ्राय मा बिथांमोननि थाखाय सेपारेट परिकल्पनाथ' जेबो गैया जिहेतु थांनाय 2020 मायथाइनि जे बिटिआर सुक्ति बे सुक्तियावनो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो जिखिनि होनायनि बेबस्था दं बे बेबस्थानि गेजेरजों बिथांमोननि समस्याबो समाधान जागोन बिनि बादै एक्सट्रा जेबो फेसिलिटि गैया गोदान प्रयोजन गैया कारण बे माबायानो दासिमहालागै इमप्लिमेन्ट जागासिनो जोबाखै बिथांमोना बे स्किमावनो फैगोन बे एखे बेबस्थाजों बिथांमोननि रिहेबिलिटेसन बा अन्यान्य माबाफोरखौ बे एखे बेबस्थाजों बोस्रांनाय जागोन बे हाथियार सोमावसारनाया मालाबा समाव सोरबा साफा सानैनि गोरोन्थि बुजिनायबो जायो आरो मालाबा समाव सम आरो थासारिनि थोननायावबो जायो बेनिखाय बर' हारिखौनो जा गुबुन हारिखौनो जा हाथियार सोमावसारनो नाङा होननानै बुंनाया आसलथे बे थिग नङा खिन्थु थेवबो जों लुगैयो जाहाथे हाथियार लानानै सोमावसारनायनि बाथ्रा सिनालासिनो जिफोर जेंना बेरखाङो बेफोरखौ गणतान्त्रिक राहाजों बोस्रांनानै जोंनि समाजखौ अहिंसा आरो गोजोन थासारिनि गेजेरजों दैदेनलांनांगौ आरो बिनि थाखाय खामानि मावनांगौ बेखौनो खावलायो Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Des, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.